गोजोन मोनाबिलिनि बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि गोदान खौरांखौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। बिटिसि बिसायख'थियाव देरहासार जानायनि उनाव दिनै बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि आरो देरहासार जानाय गासै 28था बिएफनि बिजाथिफोरा आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यखौ लोगो हमहैदों। गुबुन फारसे आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यनि आखायाव दिनै संबिजिरारि नेमखान्थिखौ फालिनानै मावख'आरि महरै प्रमद बर'आ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिबानखौ एंगारबाय होननानै खौरां मोननाय जादों। दिनै धेमाजि जिल्ला बारग' बेलथि अनसाय आफादनि मावख' धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव गासै बर'नि माहारियारि आफादखौ लानानै बिटिआर बायजोनि जेंनानि सायाव गुवारै सावरायलायदों होननानै मिथिना मोननाय जादों। बेजों लोगोसे 2025 मायथाइनि 5थि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया जारिमिनारि देरहानायखौ हामलायथि बावहरदों। बिथांमोना एबसुनि बिबानगिरिफोरनि न' फटका गावहरनायखौ लानानै लंहिन दखरा एबसुनि फोरमायथि कार्बि आंलं जिल्लानि लंहिनाव बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनि देरहानायखौ लानानै बिथांमोनखौ मोजां मोनग्रा माखासे सुबुंफोरा फटका गावनानै रंजायो। बे समाव सोरनिबा बिसायख'थिनि देरहानायखौ लानायजों लोगोसे सोरखौबा दुखु होनाय, गाज्रि मोनहोनाय, जेरै लंहिन दखरा एबसुनि मावख' कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'जों लोगोसे एबसुनि बिबानगिरिफोरनि न' फटका सावना गारदेरहरनाय, लांगोनायाव गोसा सोदोबनि फटका सावनानै सुखुनि हेंथा होनायखौ जों दखरा एबसुआ जेब्लाबो गनायना लानो हायाखै आरो जाय बिथांमोना बेबायदि समाज बेरेखा हाबाखौ मावदों जों बिथांमोननि मुंखौ मख'वाखै, नाथाय दायनिगिरिफोरा गावसोर गोसो जानानै गाबोननि गेजेराव जिल्ला बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव फैनानै निमाहा बिफैनांगौ आरो बेखौ जुदि गनायना लानो हायाबा आयेननि राहा लागोन होननानै बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै अक्ट'बर दाननिफ्राय एबसुनि सोमावसारनाया जाफिनगोन नामा? सिगाङावनो फोसावखानाय बायदियै फैगौ अक्ट'बर दाननिफ्राय बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय आरो 125 भारत संबिजिरनि 6थि फारिलाइ सोदांनाय आरो बिटिआरनो थोंजोङै रां दैथायहरनाय बायदि गोहो बांहोनाय, फरायसालि सरखारि खालामनाय दाबिफोरखौ लानानै सोमावसारनाय हाबाफारिया आन्थोरज'यै जागोन। मोनसे फेसबुक पस्टनि गेजेरजों लिरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'। बिथाङा एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय फैगौ अक्ट'बर दाननिफ्राय सोमावसारनो फोसावनायनि सायाव बिबुंथि होदों। बिक्रम दैमारि बिथाङा बिटिआर एकर्डनि दफानि सायाव आन्दालन खालामना लाबोनांगौ होनना आं साना आरो हायोबा बिटिआर एकर्डनि जौसिन दंबा बिखौसो आन्दालन खालामनो खावलायो बिथाङा आरो बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोखौ मदद होनानै 28था बिएफआव देरहासार खालामनायनि थाखाय बिटिसिनि गासै रायजो राजाफोरनिसिम साबायखर जासिहरदों। बिक्रम दैमारि बिथाङा आरो खारबावलायबाय सासे हाबा जाखानाय बर' आइजोआ। बे जाथाया जादों धेमाजि जिल्ला जनाय रामतन दिखारि कमलपुर गामिनि रपेश्वर बर'नि आंगो बिसि अनजुलि बर'आ गावनि आंगो फिसाय आरो गावनि 4 गथ' गथायफोरखौ नागारनानै बहाबा खारखोमाना दं। न'खरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला अनजुलि बर'आ सिगाङावबो खेबब्रै खारखांबायमोन आरो दायो खारनायजों गासै खेबबा जाबाय होनना फोरमायदों। 4 सेप्तेम्बरनि सानावनो ग्रुपनि खामानि मावनो होननानै फोरमायलांना ओंखारलांनानै दिनैसिम न' फारसे नुजाफैफिनासै। अनजुलि बर'आ न'खरा फोरमायबावनाय बादिब्ला न'नि 2 बिगा हाखौ सिरियै बन्दक होनानै रां लानानै थांनायखौ मोनथियो आरो गामिनिफ्रायबो सुदनि रांबो लानानै थांनायखौ फोरमायो। बेनिखायनो अनजुलि बर'खौ नागिरनानै मोनियाव धेमाजि जिल्ला गेजेर जनाय दखरा एबसुनि मावखुलियाव गोमानानै थानायनि गांसे लाइजाम होफैयो न'खरनि सुबुंफोरा आरो सावगारियाव नुनाय आइजोखौ बहाबाफोर सोरबाफोर नुसनोब्ला जानबुं नम्बर 6001399794 आव फोरमायहरनो खावलायदों न'खरनि सुबुंफोरा। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।